खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थि आरो गेजेराव माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगांनो गोबां रायजो राजाफ्रा बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलो थारैनो एनडिए जों एलायन्स जागोन ना जाया एबा माबे राजखान्थि दोलोजों एलायन्स जागोन ना इउपिपिएल राजखान्थि हानजाया प्रमोद बर' बिथाङा फोरमायनाय बायदि एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा फोरमायनाय बायदि आकेला सोल' होननाय स्ल'गान बायदिनो थांमारगोन नामा बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थिनि फोथार एबा बिटिसि राजखान्थि फोथाराव बे समाव गोबां सावरायनाया सोलिगासिनो दं आरो बेखौ लानानैनो बुंथिना होदों इउपिपिएल थामहिनबा मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा जेराव गोबां राजखान्थिनि फोथाराव रायजो नाङैनो राजखान्थिनि फोथाराव लोगोसे खौरां बिजोङाव एबा खौरां बिजोंनि फोथाराव गोबां बे समाव सोंथि सिखारदों थारैनो इउपिपिएल राजखान्थि हानजाया एनडिए नागार मारगोन नामा ना एनडिए जोंनो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थिनि गेजेराव जा बिटिसि ओनसोलाव मोन 15 विधानसभा बियाब दं बेखौनो सिट शेयारिं खालामलायनानै गेलेसिगोन नामा बेखौ लानानैबो फोरमायथि होदों राजु कुमार नार्जारी बिथाङा फोरमायथिदों दि रोखा फोरमायथिदों दि फैबाय थानाय साननैसोनि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ माबे दोलोजों थायोब्ला ना एनडिए जों थायोब्ला मोजां जागोन ना गुबुन राजखान्थि दोलोफोरनि मदद लानानै बिसायख'थि गेलेयोब्ला साबसिन जागोन बेनि थाखायनो मोनसे इम्पावार कमिटि दाना होनाय जादों होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा फोरमायथिदों दि बे इम्पावार मोनसे कमिटियाव बिबान महरै इउजि ब्रह्म थामहिनबा रायजोनि मन्त्रि इउजि ब्रह्म लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी लोगोसे बे समाव एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे उइलसन हाजदा आरो कातिराम बर' बिथांमोनखौ बे समाव बे इम्पावार कमिटियाव सोसननानै एबा आफाद दानानै होनाय जादों होननानै बे समाव फोरमायदों आरो बिथांमोनानो रोखा खालामगोन दि फैबाय थानाय समाव माबे दोलोजों एलाइन जायोबा साबसिन जागोन ना आकेला सोल' स्ल'गान बायदि थाङोब्ला साबसिन जागोन बेफोरबायदिखौ साननैसोनि उनावनो रोखा खालामनाय जागोन होननानै बे समाव फोरमायथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला राजु कुमार नार्जारी बिथाङा फैबाय थानाय जा विधानसभा बे विधानसभायाव माबे दोलोजों एलायन्स बाथ्रा एबा माबे एनडिए जों एलायन्स थागोन ना थाया बेफोरबायदि सोंथि खालामनायाव माबायदि बाथ्रा बुंथिदों जों बिथांनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों आबुङै मिथिहोना लादों विधानसभानि बिसायख'थियाव बिटिसिनि सिङाव आरो बिटिसिनि बायजोआव गोग्गोमै बाहागो लानो थाखाय नैबे जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि दैखांदों लोगोसेयै जोङो सोरजों लोगो जानानै बिसायख'थिखौ गेलेगोन बेनि थांखि लानायाव हेफाजाब होनो थाखाय जोङो मोनसे इम्पावार्ड कमिटि दादों बे इम्पावार्ड कमिटिनि सोद्रोमा हिसाबै जोंनि इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि आरो दानि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सार जोंनि रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी सार जोंनि बिटिसिनि लिडार अफ अपोजिशन श्री खाम्फा बरगयारी सार जोंनि लकसभानि एमपि श्री जयन्त बसुमतारी सार आरो जोंनि बिटिसि एसेम्ब्लिनि चिफ व्हिप उइलसन हाजदा बिथां आरो जोंनि बिटिसिएलएनि आगुनि स्पिकार श्री कातिराम बर' बिथांखौ जोङो सोद्रोमा हिसाबै सायख'नानै बे इम्पावार्ड कमिटिया गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों सावरायनानै इउपिपिएल हान्जाया सोरजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेयोबा गाहाम जागोन बिनि सायाव जोंनि हान्जाखौ मदद होनो थाखाय बे इम्पावार्ड कमिटिखौ दानानै जोंनि जथुम्माखौ दिनै मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो मसलपुरावहाय फोजोबनानै फैबाय आरो फिन खनसेबाव जोङो मसलपुर बासि रायजो राजाफोरखौ बाक्सा जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ इउपिपिएल मावथिफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय जाबाय।